मोनसे जायगायाव थांगासिनो ना गिदिर लायनो थांनो नागिरदों ओरैबायदि गिदिर गिदिर लाबोगोन आरो ना माने नाखौ दा नुगोन नोंसोरो दसे उनावबो जों दा लायनो थांबाय दं ओरैबायदि गिदिर गिदिर दंखायो खिन्थु नाया नुबाथाय लुगैलायगोन नोंसोरबो जानो 나는 나만데 우리는 मास 올라간 마시오는 मोटामोटी माबा जागोन खोमा ना 3kgसो जानाय ना गारि फैदों गारि बारा गिदिर नाङालै ना 1.5 kgसो जानायबाबो जागोन ना मासेयाव थांगासिनो दं गामियाव माबायदि नायना लादों आरो मोनथिनोब्ला जाहैबाय ब्रह्मपुर गामि ब्रह्मपुर नै guys, fui morbay. Ada pasti sini. Nah ini nak. Baziman kemana tu ini? Gidir lamban, gidir. Sopsnya juga di area ni aja tu. Kami ni nalai. Sudah ni berpindah jaga tu. Dari hamnak sih kan dah. Leptan lah nunggu. Masih asal dia senaya lama ke barang mudang, guzan di sini masih nalai bibir, itu saya kan ini nggak. Alasi sampai dia, opsi itu mana biar orang lebih mending ngalah besar lagi. Service, free jangan nomor tiba micro lah ni, ini nomor saya ada bau. Ya unik bustu deखायगोन जों दा नै जाहैबाय मुदुफुलबो गायदों गयबो गायदों इयाव ओमफ्रायनो जुखामबारिखौ खाथिसै जों खिन्थु दा जोङो बर्तमान सफैबायानो दे जुखामबारि नंगौना ओमफ्रायो नै दा र' आं ओंखारनिल' आं ओंखारबाय नै बे जाहैबाय जुखाम बागान जुखामाबो बिबार लाबायानो ओइ जेखौ लाबफालै जेखौ जुखामा खिन्थु बांद्राय रोजा जादों ना गोदोरखौनो हमगोन र' जुखामबारि लामायानो गैला आंनो हालौदोंमोन जोंनो फोदो नै फुख्रिया जाहैबाय फुख्रिया बारा गिदिर नङा माबा गैखाला दै गैखाला नै खिन्थु बहुत गिदिर दं दै नाया ओइ नै नुदोंना ओइ नै आं मैया नायफैदोंमोन ना नै जोंना सासे जनि सिं नुदोंना जनि सिं जाजागौमोन फैखो आयौ एम्बु बुंला बारलांबाय नै दासो नै सालथिया जोंना फुख्रियाव फैदो खालसे मोनसे ना बोखांनि र'
गिदिर हमगोन ना आं सारदो सारगोन दा सारनायखौ माबा खालामदो एसेमान नै गाइस फुख्रिया बेनो फुख्रिया हले फिसा नाया हले दङ दे हले नायनाला जुखामबारिया नै इसोरनि जुखामा गाइस बिबार बारबाय मालाय नै मोनजालायसिगोन सारबाय गाइस सारबाय बेसे मोनो नायदो एबार फार्स्ट जात्रा ना गिदिर नांदो दै गिदिर नांदो र' फै माइखौ फिगेखौनो माबायानो बोबोदो लासै बोबोदो नांदो ना खोमासो होनदो दे बिथाङा गन्थं नङा बारा बरिया बारदो नुदोना गाइस गाइस नोंथांमोना बुंदो माजों जाबा गोथाव जागोन कमेन्टआव लिरना खोन्थाहरदो आरो लोगोसे बेखौ मा ना होनो बे जाहैबाय कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो वाव बाब्राबदों गाइस बाब्राबदों वाव लटप गाइस लटप फिक्स लटप ना वाव इखो लागोन इमान देरनायखौ रौआनो माबायदि देरदो बेखौ हमनानै ला नोंसोर दा वाव what the heavy lotop एबार ब्रेकेट हो Dun leh kita loto guys mau pipi apa kabar bro bapas agak तुम्हें वापस लरूंगा डेरे का
Đây. Lại bạn. Ui là beratap lala. Yo này, vẫn đang nana đây. Đúng là cái này. Đây phải yo này, bây giờ mà vợ. Ini ini. Ini. Oi, bukan itu. Wow. Ring geli sih. Yang terbang ke atas. Mangkam kan buk sih barna sih. Ma bisi eksum 4 eksum on kau sudah bal. Ini pasti ulang. Pokoknya Rana asal di Rana, pokoknya Rana. Ultha nang nङो ultha nङा नोंसिनिफ्रायसो फै नोंसिनिफ्रायसो फै ultha जादों ना जाबावगोन नालाय सान्दि गोथौ नङा नामा दे दे drone shoot मा जादों लीलाय टिभि नायफेरि मानसिफोरालाय मा मिथिनो मूर्ख जाखाबायबो खोमा सोर मूर्खयै जिरायबाय थानाय जाबाय ini mau lah ngisir anggiफोरखौलाय मानो लानांलाय मोसौ
माबायाव ना सारनो फैदोंलै ओमफ्राय आंना एसे इमारजेन्सि जाबाय सानदे आं नै थांब्रबनांसिगोनसै आंना खमलाबो जादोंमोन आरोना आं फैनायाव खमलाबो जादों माने ओइनिफ्राय आब'नो होबोनाया माने आंनाव फैबाय माने ओमफ्राय आं दा इमारजेन्सि आं थांफिनदों दा ओइ नै माइखौ Pun menang kok. Ini jeng ni jeng tu berapa? Gargon. Oh iya gar. Babu kau sih bal. Nah. Ini. Kau sebelah. Ni jaga kan. Yep. Masih. Kodo. Kurbai. Dan ya dia malah. Ngabang di sasang rusima. Iklan baru siang. Oh nung Iklan baru siang. Yang pada sel deh. Oh deh. Hello guys, doi जों ना हमनो फैनाया नैनो नायना लादो इक्सिनिल' मोनबाय हेट नांला दे Ani je.